थारैनो सोरखारा मेगन खानामार नामा? सोरखारा थारैनो भट नांगौ समावल' गोदै गोदै बुंना फुस्लायो नामा? गहपुर हालामनि सनापुर पन्चायतनि सिङाव थानाय गार' बस्ति गामिनि सानै राव रोङै बबा आरो सासे बबिनि गोजां बोथोरनि गोजांनायखौ होबथानो थाखाय चिरांनि समाज सिबियारि जिसुआ समफ्रामारि बिथाङा कम्बल आरो गुदुं गाननाय जोमनाय गुदुं गस्ला होदों। गोबां खस्थ'नि गेजेरजों हाजिरा मावनानै बिथांमोना जिउ खुंबोगासिनो दं, नाथाय दिनैसिमबो सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखै। जायगायावनो पन्चायत प्रेसिडेन्ट थासेयावबो सरकारनि जेबो अनसुंथाइ मोनाखै आरो न'खराव फैना नायबिजिरना न' होगोन होनना रादाय होनायाबो दिनैसिम गैया। दिनैनि दिनावहाय जे बेबादि प्रग्राम लादों बेखौ मिथियाखैमोन। नोंथांमोना हरखाबै फैनाय जाबाय। दा बयनिख्रुइ सिगाङाव आङो बेखौनो साबायखर बावो जे दिनै बे बबा बबिमोना बन बायदिसिना मेगन नुवाब्लाबो दांग्रोम दांग्राम खालामनानै हाजोसिम थांनानै बन बाननानै लायो बिसोरो। बे बबि सासे दङ, बेथ' मोनानि 7टा 8टा हर जानानै फैलायो बन बानानैहाय। गारि घरा लामायाव दङ, बेखौ एरखेनो रोङा, एकदम मानसिफ्रासो हमै हमै एरखेनानै बारहोनानै हरो। ओरैबायदि अबस्था बिसोरो। बिसोरनि न'आ माबायदि बेखौ बे इउनाइटेड बिथांमोना लाबाय आरो देखायखाबाय। बिनि थाखाय आङो बुंबावनायनि जेबो गैला। खिन्थु दिनैहाय बिथांमोना खृष्टान समाजनि मानसि, बर'दिननि सम आरो बिनि गेजेराव गोजां बोथोर, बिसोरहा जेबो बायनानै लानायनि उफाय गैया आरो रोङाबो बिसोरो। दिनै चिरांनिफ्राय नोंथांमोननिसिम बेखौ नुनानै जिसुआ सुमफ्रामारि होननाय सासे समाज सिबियारिया कम्बल आरो बिसोरनो गस्ला गुदुं हरदों, बिनि थाखाय मा बुंनो सानगोन? बिथाङा इसे गोजानाव थानानै माबोरै मिथिदों बिसोरो बबा बबि दं होननानैहाय? बिथाङा अननानै आरो बेबायदिनो बिसोर बबा बबि साथामनोहाय कम्बल आरो गाननाय जोमनाय हरदों। बिनि थाखाय बिथांखौहाय गोबां रोजा रोजा साबायखर बुङो आं गामिनि हिसाबै। आरो दा बिथांमोननि धोरोमैहाय मोजां खालामनो होननानै इउनाइटेड निउस आरो आसाम निउसनिफ्राय खेबसे रादाब बुथुमगिरिफोरखौहाय फैदोंमोन आरो फैनानै बेबायदिनो निउस लाइभ हगारदोंमोन। बेयावबो गोबांथार भिडिअ, एसडिअ, बेनिफ्राय आरो बेबायदिनो माबा माबि गोबां नायफैदोंमोन आरो बेबायदि निउस हगारलायदोंमोन। आरो जोंनि गेजेरावहाय थानानै बिथांमोना मोनसे कमेन्ट होलांदोंमोन जे बिथांमोनखौहाय मोजां खालामनांगौ आरो बिसोरनि अबस्थाखौ नायनानै सरकारनिफ्राय मोनसे मोनथाय होनांगौ होननानै गोबां बेबायदिनो न' मोनदों ना मोनाखै बिथांमोना बेबायदिनो भिडिअ, एसडिअ आरो बेबायदिनो पन्चायतनि बेबायदिनो गोबां गिदिर गिदिर मानसिफोर फैनानै बिथांमोनखौ न' होनांगौ, लेट्रिन होनांगौ, बायदिसिना होनांगौ, बे गावबा गाव भाग खालामनानै लालायदोंमोन। थेवबो दिनैसिमाव जों जेबो नुनो मोनासै। दा सरकाराबो नुनानैबो मेगन नुयि बायदि खालामनानै थाबाय आरो जों मा बुंनो हाबावनो। नोंसिनाव न'नि आइडि नाम्बार दंना गैया? नोंथांमोना गामिनि जानानै न'नि आइडिया दंना गैया? दङ, सासेनो दङ, बबानि दं। फंबायफोरखौ बिब'फोरखौ नायो आरो बिसोरनि थाखाय आङो बे होनांगौनि थाबायदोंमोन, दासिमबो बिनि थाखाय मोनाखै दाबो। खनब्रै खनबा जाबाय बेखौ बिदि थाबाय आंनि फैसा गारनानै 10,000 15,000 गारबाय आरो आं बिसोरनि थाखाय थाबायनायाव दासिमबो गैया, गुरुथ' लाया सरकाराबो। ओमफ्राय आङो बिसोरनि थाखाय पन्चायतनिफ्राय माबाफोर होफैदोंमोन नामा? पन्चायतनिफ्राय जेबो होफैयाखै, जेबो आसनि मोनाखै।
गैया मोनाखै माइरं मोनोना मोनाखै? माइरंखौथ' मोनो बिसोरनि माइरंखौ मोनो। साथामखौ ओमफ्राय दिनै जिसुआ सुमफ्रामारि बिथाङा बिसोरनि थाखाय गाननाय जोमनाय हरदों। जिसुआ सुमफ्रामारिसिम माबायदि साबायखर बावहरगोन दा? साबायखर आं नोंसोर सुमफ्रामनिफ्राय साबायखर बावहरो आरो गोबां आं बिनि थाखाय न' आयौबो होसोदोंमोन गैया दासिमबो खबर लाबोआखै प्रेसिडेन्टआ गरामारि दायो बेयो न'फोरखौ बिनि थाखाय आं थाबायदोंमोन दाख्लै बे प्रेसिडेन्टआव सोंदोंमोन दाबो माथो न'आ बे बबे मानसि न'नि थाबायनो दाबो सफैयाखै नामा होननानै सोंदोंमोन आरो ओमफ्राय बुंदों आरो बे आधार कार्ड नांगौ एकाउन्ट नांगौ बेखौ आङो सेस हरजोबखाबाय आरो बे हरजोबनायाव दायो मोजां गाज्रि बे दायो प्रेसिडेन्टआ खबरखौ लाफैयाखै आरो गोबां बिसोरनि थाखाय आं खस्थ' खालामनांगौ जायो आरो मालाबा हाजोफ्राव मोनाबोयो खाना खुजा बिब' जानानै आं मालाबा लायथ'यो आरो आं मालाबा हाजिरा मावोबा बिसोरखौ लोगो हमनो मोना आरो हाजिरा मोनाबोयो मालाबा बिदिनो मेंनानै देहाफोरखौ लायो आरो बिसोरो दसे नङाबानो न'आव मानसि हा बिसोरो मा मावो? बिसोरो बन लायो आरो सासेयाथ' दै रोगाना जायो आरो सासेयाथ' फंबाया जेबो रोङा मावनोबो रोङा हाजिरा मावनोबो रोङा आरो बे लोगोसे आंजों जाफायो भटार आइडि दंजोबो बिसोरनाव? भटार आइडि दंजोबो गासिबो पान कार्ड दंजोबो